हेलो लोगोफोर बरायबावबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा बे समाव गोदान अफिसियेल नटिस ओंखारबावदों। बेनो जाबाय आसाम पुलिस कनस्टेबलनि सायाव देन सेकेन्ड लिस्ट मा जामारगोन बेनि सायाव नोंथांमोनजों फोरमायगोन। भिडिअ नायग्रोजोब आरो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना बड' जब इनफ'आव मोनबाय थागोन। दा गोबाव खालामा लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव आरो जोङो अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन। देन फैनाय लोगो लोगो जों गोदान नटिसखौ नायनोसै। बेनो जाबाय नोंथांमोननि आपकामिं एग्जाम एबा आनजादनि थाखाय। दा बे दाखालिसो फिजिकेलनि काट अफ होनाय जेराव कनस्टेबलनि अनगायै गोबां नोंथांमोननि पस्ट दंमोन। दा बेखौ जों नायनोसै। दा नोंथांमोननिया कमान्ड' रिजाल्ट थाबैनो मोनथारसिगोन आरो बेयावबो काट अफआ गोजौ थांगोनखौ नुनो मोनदों मानोना दासान्दि गोबां काट अफ थांगासिनो दङ। दा बे पस्टखौ नायबा मोनबाय फार्स्टआव इउबि नोंथांमोननि देन बेनिफ्राय एबि दङ आरो लोगोसे गोबां रोखोमनि बटमेन बा नोंथांमोननि एपिआरअ दङ बा गोबां रोखोमनि सिभिल डिफेन्स दङ। दा 1:5 लांदों जानांगौ बिनि थाखायनो एग्जामा जामारसिगोन। दा सेकेन्ड लिस्ट नोंथांमोना गोबां सोंदोंमोन ना थ' बिनि सायाव नेक्स्टआव रायलायगोन जोबनायथिं 23 मार्चआव आनजाद जामारसिगोन फाइनाल डेट जाबाय। देन एडमिट 17 मार्चआव साननैनि उनाव नोंथांमोना एडमिट मोनसिगोन एग्जामनि थाखाय। स' बिनिफ्राय नोंथांमोननि 11 AM जानाय लोगो लोगो लिंकआ एक्टिभ जागोन आनजादा 23 मार्चआव जामारसिगोन आरो देन बेनिफ्राय 50 नाम्बारनि एग्जाम जागोन इंलिश बड' एसामिस नोंथांमोना आनजाद होनो हागोन। दा बे टाइमाव लांनांगोन आइडि प्रुफ हिसाबै आरो बे आइडिया जाबाय नोंथांमोननि आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड जि दङ बेयाव होनायखौ नोंथांमोना लांबानो जाबाय। जायखिजाया मोनसे आइडि प्रुफ लांबानो जाबाय एग्जामाव होमबासो नोंथांमोना एन्ट्रि जागोन नङाबा जानाय नङा। आरो एडमिटआ नोंथांमोना लांफानांगोन दानि गोदान एडमिटखौ। एग्जाम होनोबा एडमिट मोनाबा नैबाव नाम्बाराव कल खालाम जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा 10 AM निफ्राय 5 PM सिम दङ टाइमिंआ। देन नोंथांमोना सेकेन्ड लिस्ट गोबां कमेन्ट्स खालामदों सेकेन्ड लिस्टआ फैनाय चान्स गैया मानो होनोबा 1:5 खौनो लांदों जानांगौ गाइडलाइन्स मथे मानोना 1:5 लांबाबो काट अफआ गोजौ थांखागोन। दा मानि थाखाय थांगोन 1:5 लाङोबा बाथ्रा दङ। दा जों बेखौ सावरायनोसै। दा नोंथांमोना गोसोआव दङ एबिइउबि दाजाबा पस्टआ 3945 जायो। दा खायसे साननो हागौ गोबां पस्टआ दङमोन जेरै 6000नि खाथियाव दङमोन नोंगौ दंनाया नाथाय अभारअलसो दङ जेरै एसआइ एबिइउबि कुक लानानै ग्रेड 4 लानानैसो 6000 खाथियाव जायो आरो एक्स एनडिबि 2% लादों रिजार्भेसन नैबे 3945 निफ्राय 8% मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया 3% थ्री ट्राइब्स लादों आरो लोगोसे एसडिपिअना बिडिपि दंमोन थ' बिसोरबो लादों जायनि जाउनाव अभारअल 15% गाहाम माने खमायनानै 590 पस्ट खमायनाय बादि जादों आरो जायनि जाउनाव 3945 निफ्राय गाबोदों आरो बेखायनो काट अफआ गोजौ थांदों। जेरै नोंथांमोना 1:5 लांबाबो बेबादि सिस्टेम काट अफआ गोजौ खारदों आरो बेनो जाबाय खायसे एसटिआव थांनाया बेनो जे एसटि पस्टआ खम नालाय खायसे जिल्लायावहाय देन आनरिजार्भ थांनाया बेनो जे नोंनि बैसोआ 18 निफ्राय 25 गेजेराव दङबा नोङो आनरिजार्भआव गोग्लैदों बेखायनो आनरिजार्भआव मोनहैबावदों खायसे एसटिआव मोनहैफ्रानो आरो दा बेबादि सिस्टेमाव थांदों देन बेखायनो एसे कनफिउज जादों आरो दा नेक्स्टआव गोदानै क्लियारिफिकेसन भिडिअ फैबाय थागोन आसाम पुलिसनि सायाव नाथाय अल दा बेस्ट थाबाय एग्जामनि थाखाय नोंथांमोननिया जामारसिगोन 23 मार्च। दा मार्चआव जामारसिगोन 23आव देन सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्स गैला साननै उनावनो एडमिट मोनसिगोन। दा बेखिनि आरो नेक्स्टआव गोदान नोंथांमोना मोनबाय थागोन चेनेलाव भिडिअ बेनो जाबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जायफ्रा आसाम पुलिस बा गुबुन साख्रि नोंथांमोना नागिरबाय थायो।